কষ্ট অঙ্গে নাই আংতাবো আনি কাহিনী কিসিসে সাসি নাই খানা দাদা जों शिलंआव फरायफ्रो जोंलाय क्वास रुचि रुइसा जाओ तमा हमाले सुनापुरो लेन्डस्लाइड हांगाय मानि आदार सगिया गानो अभाब कलायलायो सोबालाय जोंना बाकी दिनाय हांगाय क्वास काय अवेलेबल आराम हांगा आबोनो जों रुइसा लाय जाओ जों चिन्ति प्राहाव था खुरिसा माहाय कलेजो थांके बोरै सिक्ला रागाना होनो हाय प्रसुन था केन्टिनाव थानाय टिफिन जालायनाय नै आं थांया तानि हमाले तिनि जानाय आं खाना जानाय आं साननै साथाम जामानि परे साचाले मासारि नाय आसारि ना मत क्षमता आं नहरिया कारण दामो आं शिलं परिफोर मात्र 500 टाका दे मानो 500 टाका आ 500 टाका बाय नक भाड़ा आ 500 टाका बाय कलेज फीस आ 500 टाका बाय टैक्सी चा चले मानि हांगाय आं शिलंआ परो टैक्सी बो गाया हिम हिमैमन मटर पाइ जावि बारायो